फैसा थेलानरा बुद्रुबोगासिनो फैसाखौ एसे बुरखायदों र' वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ डिएन फेमिली ब्लॉगआव बरायनाय जाबाय आरोखि अमेजिंग अन्नानै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो सब्सक्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ दामना होदो आरोखि फैसाजों आंजों नै थालिर बागानाव थांनो रेडि जाबाय गाबोन थालिर नांगोन थालिर लोगोसे खदाल लादों थारुन जावनो थारुन फैसा नै फैसा दाउनो आदार होदों नों मा लायो आं मा मिथियो मिथाइ जायो ना मा जायो ना भिखारि जाबायलै फैसाया गैयाबा नै नोङो होआबा आङो केटाका दं होया 15 टाका 5 टाका गरनै भिखारि जाबाय फैसा टाका आरो 1 टाका गरसे भिखारि जाबाय wow nice to meet you Krishna welcome to Nepia makan khobdo Gracia babuku lanani jalanani dong thalile nangni thalile nangni nu putol nanggo थारुन लंगान दं जावनांगोन थारुन थालिरयाव दै फाना जानथुआ अलबाखौ गैयालै फानजासै गैया मिठाइ फैसा मिठाइ ला गथ' गथ' जानायफोरखौनो हा bisa nih bari gila bisa mezang mulai titit siapa फैसा थेलानरा बुद्रुबोगासिनो फैसाखौ एसे बुरखायदों दे फैसा दे नोंनि मावनायानो आंनि मावनाय दे फैसा दे हा Tinggal kru driver kru bisa deh bisa deh tani jane bisa bisa deh nोंनि मावनायानो आंनि मावनाय yang kemau dah आंनि मावनाय होनो जिरायनासो लाहरो नांगौसो एया फैसाया मेंबायानो नों मेङो फैसाया बुलोआनो एसे लोरगो नुनायावबा एसे तुरा तुरा एसे मावनोबा खामानिखौ लरगो नङा मेंदो फागुन दानखौ नुवाखै सान्दुं थिं थिंजों मानसिया बेसां लरग'ग'सो होनदों दंफां संफांनि बिलाइ रानजोबलायलांबाय हरसिम लांनिलै आं बन माखौ
Ini guran dalai dong. Tenung malah tuh sana. Bisa baik deh kudung. Bisa baik deh kudung. Kesini kan jangan Tahu makai, kamu naik kudung ya. Ini deh kudung kalam nak. Kalam ni kudung. Kita orang tu nanti tak? Dia na? Bitingnya dongpangan muzang namun dia be. Dah, ini kok, lagi dongpang dah. Dia kaitan tu karena ya lo. Ini jauh nenang jauh. Ini jauh nenang ini jauh. Thì mà thương ra mà thử nướng giá nó nè người bây giờ đi nắn nướng giá bán thật được à này nướng ní màu này nướng ní màu này hay sao guri à nó mà nó bị đột thẳng tên phải Suthun level vi bedor tha. Taso जावनानै मोनबाय मनासे जेनतेन दायो माबा जावनो थांनायसै माबा दाननो थालिर दाननो बेसेबां ओंखारो दिनै नायनोसै थालिरानो दंफाङानो बिलाइयानो रानजोबना होलांबाय मा जाखो माबोरै खारफालायनाय जाखो खननै दाननायावनो थबस्र' जाबाय नामा ओरैनो सिखाखौ गारनानै हमथाहरनो हानायखायसो नङाबा गेब्ले बायलांबाय फिथाइयानो फिथाइया बायलांबाय थाइसे नों हमनाय खाथियाव बोलो गैला गथ'आ लोमजानानै एसे माबा गोजौआव लासै हा नाङि बायदि दाननांगौ मा थाइसे थाइनैयानो बायलांबाय नै जलांबाय फिथाइयानो सिङाव जलांबाय बेखिनियावबो थाइसे गोजौआवबो बायबावगोन मानो बिदि खालामदों नायलाय बे खर'आवबो थाइसे खर'थिं एखेबारे बायजोब्बाय नामा बेसो मोजां थालिरा सिङाव गुगाबाय आखियानो नै बे सिङाव गुगाबाय सिङाव हानजाला मोजांथारमोन मालाय खालामबाय जागोन दे मोजांखौ न'आवबो जानो नांगौ ना मा होनो गैलाना बे दांसेखौ गोरा बायदि नुदोंमोन नंगौना नङामोनबा बे फिसाखौ आं लानोसै दे हागोन नोङो मोननैखौबो जों मानसिया जाला थेवबो खामानिखौ मावसोमगासिनो गावस्रालांदों थालिरा नायनानै उनाव सानफिननो हानायखौ एक होनना सानगुलायो नामा
जेला बेलेगजों दिनैनि थालिर जाबनाया pasta मानसि जादों जितिया एसे मोजाङावबोथ' थानो नांगोन ना जर लामायाबो जानो हाग्राबारिसो मालायनि बारिजोंसो थांनांगौ बिथिं सेराव जानो लामा हगारनांगौ जागौमोन बिनो नांसिगोन हासिगोन ना हारसिं ना नारहरनांगौ हासिगोन दे थांबाय थानोसै